Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाबनानै बा टाइटल नायनानै जेब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर फैसालि ब्रह्मनि मा भिडिअ लाना फैदों होनना बुङोब्ला आं नोंथांमोननो फैसालि ब्रह्मनि भिडिअखौ होनो हागोन फ्राय जाय बिथांमोना सिनाया बिथांमोननि सिगां आं बुंना होग्रोनि फैसालि ब्रह्मआ जाहैबाय लोगोफोर खेनसे जेनोखि मा होनो सासे हौवाजों बिथाङा दोनखारदोंमोन बिथांनि आरोबाव मोनसे भिडिअआ दा गोबांथार भाइरेल जागासिनो दं आरोना नोंथांमोना नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि बे फैसालि ब्रह्मनि भिडिअखौ होयैनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम ओमफ्राय भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरोना बेफोरबायदिनो भिडिअ मोनबाय थानो हागोन आंनि नैबे चेनेलनि गेजेरजों ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना नैबे फैसालि ब्रह्मनि मा भिडिअ बे भिडिअखौ नोंथांमोना नायना लागोन आरोना फैसालि ब्रह्मआ मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो बे भिडिअखौ नायना लाबानो नोंथांमोना बुजि मोनगोन बिदिबा नायना लागोदो लोगोफोर सिख्लाफ्रा आंनि न'खौ फैसालिया गैलानो होननाय लोगो लोगो सिख्लाफ्रा हां जाहैदों बै न'आव थानो मोनगोन साननानै न'आव थानो मोनगोन थाहै सोरबा हिनजावा बे न'आव आं लुनाय न'आव थाहैसै न'खौनो फानजोबगोन आं मिथिबाय ना मिथिबाय न'खौनो फानगोन आं सिख्लाफ्रा ओरै जागासिनो दं आंनि फिसायखौ लानो थाखाय सोरबाया जाय नों नुगोन ना ओरैबायदि खालामगोन आं बे हिनजावखौ आंनि फिसायजों जाय मानसिया सिथाबदों आरो गलासो आरोना दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों आङो जा जाम्बियै रायलायहरदोंना अरे कभी कभी उल्लू का पट्टा भी बनना चाहिए तब है इंसान सीधा हो जाता है मालूम है सीधा जायो तखन है मानसिफ्रा अरे समर बसुमतारी तुम्हारा भी बड़ा है ना ओमफ्राय नोंथांमोना फैसालि ब्रह्मनि नैबे भिडिअखौथ' नुखाबाय फैसालि ब्रह्मनि भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंहरनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरनो हागोन ओमफ्राय आंथ' जेबो बुंला लोगोफोर जास्ट नोंथांमोनजों आंना खामानिया जाहैबाय लोगोफोर नोंथांमोन नुयैखौ नुहोनाय नोंथांमोन मिथियैखौ मिथिहोनाय आरोना ओंखायनो नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों भिडिअखौ नुखाजोब्बाय नोंथांमोना ओमफ्राय भिडिअखौ हाजासे शेयार खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर आंना चेनेला 5K जाबाय ओमफ्राय नोंथांमोना थाब शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना ला आरोना गोदानब्ला चेनेलाव जाहाथे थाबैनो आंबो 10K नैबे 10Kखौ कमप्लिट खालामनो हानाय बादि आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय